फोरनाय जोङो मरनाय साहा बागानाव फैदों आरो ना ओमफ्राय मा जायगाथाय आं मरनाय होननाल' मिथियो जायगाखौ ओमफ्राय ज' फैदों आरो ग्रुपनो ओमफ्य नै दा सफैबाय आङो माने दहायनिफ्राय इन्ट्रडाक्सन होबोनो रोङाखै आरो ओमफ्य लोगोआ सेल्फि लानो दावराव जागासिनो जे गुवारखा जायगाया गुसेब नङा आरोना ओमफ्राय नोंथांमोनाबो भिडिअखौ मोजां मोनबा नायलांबाय थादो फटक लागासिनो ओरै खेबगासिनो नै साहा बिलाइखौ लानानै खेबदोंमोन नोंखौ बेजों ओरैबो ओरैबो नै फटक लागासिनो गोलोमजोब्बाय आयु सान्दुंजों गरमजों बेलासिबाय नै मा नागिरदों नों खिनो जायगा नागिरदों दा नोंनियाव नोंसोर मानो फटक लाया औ हा मिनिनोल' Bawa kiba. Bawa sandung ikan nih para. Sandung apa? Nah, bisa lu sana sih aku. मैदेरा दंना इसोरा बेलाय मैदेरा दंखायो नुबाय थाखायो मोननैसोल' लादों नै दाहाय बानायनो माबायदि जायो टेस्टआनो साहा बिलाइ मरनाय साहा बागानाव बेरायफैनानै बिदिनो एसे एन्जय खालामबाय ने बैयावहाय मा होनोमोनलाय गवा बायदि जायगा दं आरोना बेयाव थांना फैखांबाय जों थाल बिफां दं आरोना जि साइज ओमफ्राय बेयाव बांसिन सावथालफोर बिदि गोजा आरोना ओमफ्राय जों एसे फटक लालाबायनोसै सिख्लाफोर नालाय एखे जाबाय सानो जों बेबो भिडिअ लादों आंबो भिडिअ लादों सब दै लोंनोसै जाग्रा जाहैनोसै एसे बायदिसिना जाग्रा लाबोदों आरोना हेल' बाय बाय ओमफ्राय लोगोफोर नै जों साहा बागानाव बेरायना फैनानै बिनि खाथियावनो नोरैहाय दं आरोना थाल बिफां गोजा जि मोजां आरोना फटक लानो जायगाया थाल बिफां माखासे गैला गवा बायदि नुलायखायो नै नायदो लोगोफोर खाथि माराय मोनदों मोजां गवायाव ओंखारदो आयै ओंखारनोबो मिथिला मोननानै मानसिफ्रा जोङो सफैबाय ओमफ्राय जोङो मरनाय बागानाव थांबाय नै मरनाय बागानाव थांबाय बेयावहाय ओमफ्राय थाल बिफाङावहाय नैबे बेयाव भिडिअ लानो नागिरदों नै नुवाखैना ओंखायनो आं नोंसोरखौ लाबोदों दा आं बेखौ नायनो गोसो मोनजिनो खाथि नों गवा बायदि मोनखादों दा मोनद्रायाखै Kejam bisa. Wih mandu nih kan. Ori saja skip nunggu. Sama lu bilang mampai. Udah, kayak gitu. Ori, boy jasa sana kok. Oh, boy yang hat hai sih dah. Ini utan sih deh. Kepsi. Oh. Jangan mau jangan betul kan ada आयु फट' खेबजोब्बाय नालाय लाजा आयु सिख्लाफोरबाथाय बिदिनोसै आरो गुबा आयु साफा गैलाहाय साइज नुदों जिनो माबायदि मोनदों मोजां जोंना ग्रुपआनो जा मेम'रिस गासिबो जि मोजां नुयो जायगाखौनो
Ada aku dia kan cinta. 난 그래 알아. 괜찮아. 아니 나 오랑 거셔 좀서. 땡바 하나 안 보나 하지. 로라 자 산이 좋게 살아 그. 우리 마바사 봐. 무슨 거든 그. 로 카메라 행자도 마. 아유 아니 김이란 말이 행정돼. Mùa này mà lạnh bay. Một cái phút lạnh là bay. vậy này giá nó đi đi. trước ra là 네 비슷하게 메티야. 네, 마마 트스를 라브는 릉아. 네, 뭐 타이즈 하바이. 마마 메리야 동문. 라가이 바이. 아참. 비오 스프레이. 로 비콘 나달라 또. Bao sang rồi. 자네? 레디 자네. 아. 나 사실 뭐 별로 비즈비야 얘. 네, 사실. 아 걸리 근데 한 살아요. 아버지야. 산 루비. 산 루비. 산 루비 마대야. 뒤에 고지 그러다. Lugai dewa. Này đi thăng lugai. Ayo, bisa kita mau deh. Nah, sini kita lari. Ya baik. Bab, macam apa isi ya? Yang guna sampai salah. Thì nó cái lăng mà tụi gạc nó mới được chứ. Rồi nó bây giờ cô cái bếp cái nó xuống đắng. Cháu cũng 그 터자는 뭐 하나? 짜배다. 그 터자는 뭐 이대로 피던 거 같이 마버자. 집에 양은 마버자.ทำไมน่าทั้งในกันมาได้ซึ่งทางเดี๋ยวไปเดี๋ยวก็บ้าเบลทันทันใช่บายบายฮัตตี้เอาอายุ